दहाय एसे आगोल इस्लामपुराव सान्थालफोर फ्राय गामि दरसेयैनो जइन जादों जोंनि दोलोआव। बिथांमोना बुंदों थांनाय समफ्राव जोङो जौगानाय मोनाखै, जौगायाखै, बेनिखायनो जोङो नोंसोरनि इउपिपिएलनि सरकारनि दारै जों जौगानायखौ मोन्दों, बेनिखायनो जोङो इउपिपिएलआवनो थागोन आरो बेयाव ज' थानानै इउपिपिएलखौ आरो स्ट्रं खालामबाय थागोन। फैबाय थानाय समाव आरो जाहाथे इउपिपिएलआनो सरकार जाहाथे खुंबावनो हायो बेखौ नोजोर होनानै दहाय गामि दरसे फैदों। आरो बेयावबो सेखादानियाव फ्राय गामि दरब्रैनि बिपिएफनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोर जोंनि दोलोआव जइन जादों ज' ज'यै खामानि मावनो थाखाय। खारन थांनाय समफ्राव बिपिएफनि दैदेननायाव जेफोर खामानि जानांगौमोन बेफोर जायाखै आरो बिथांमोना दा सरकाराव गैया। दा बेनिखायनो गासिबो रायजो राजाया बेखौ नायजोबनानै दिनै इउपिपिएलखौनो मजबुत खालामनांगौ आरो इउपिपिएलआ जे मावदों रायजो राजानि मावदों होननानै बयबो जइन जागासिनो दं। आदसा, फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ माबायदि साखाफारा? जोंथ' रेडि, गाबोन जायोबाबो गाबोन जों रेडि, जोंना रेडि जोबखा। टप टु बटम बुथ लेभेलाव खामानि सोलिबाय थादों, प्राइमारि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय थादों, ब्लक कमिटिया बेरायबाय थादों आरो जोंबो खामानि मावबाय थादों। जों रेडि, फैबाय थानाय समाव जिखुनु टाइमाव जाया मानो जों रेडि इलेकसन गेलेनो। आङो फौजआव मावग्रोदोंमोन आगोलाव। आङो ग्रेजुवेसन जायाखै, इन्टारमिडियेट जानानै बिएखौ आङो लास्ट इयारसिम थादों, ओमफ्राय साख्रियाव ब्लड थांदों आरो फाइनाल खौ होस्लाबनो मोनाखै। बिएखौ तखन 2 इयार्समोन। बेनिफ्राय आङो बाव 22 बोसोर फौजआव मावबोनानै आङो जेब्लानाखि न'आव फैदों, न'आव फैनाय समाव न'आव फैनाय आङो 2005आव फैदों। 2005आव फैनानै आं नुफैबाय जोंनि रायजोआव बहुद माने धरननि पलिटिकेल सोलिदों। थांना थाफैनायाव बेवहाय नुफैबाय आं, नुनानै राजनिति बर'नि बारहावा बेखौ माखासे 2005आव नुफैबाय आं। बे नुफैनायाव बेबायदिनो आंखौ बे समनिफ्रायनो 2005निफ्रायनो बिपिएफआव लांदोंमोन आरो। ओमफ्राय बिपिएफनि सदस्य जानानै आङो गाहाय लेभेलनि आङो सासे सदस्य जानानै आङो कर्मबिन्दु जानानै कर्मफोरखौ बिदिनो भिलेज वाइस हिसाबै बा बबेबा मिथिं दावथिंफ्राव बेफोरबायदियाव आङो बहुद गाबोनो मोन्दों। गायै गायै बिदिनो गाहाय लेभेलनिफ्राय दावखोयै दावखोयै आङो दा कमलसिं प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि आङो भाइस प्रेसिडेन्टआव सहैबायमोन आरोखि दासिमाव। दा भाइस प्रेसिडेन्टआव सहैनायाव आं सिन्था खालायबाय, आंथ' भाइस प्रेसिडेन्टसिम सहैबाय दे पेरेन्ट बडिनि जोंनि कमलसिं भिसिडिसिनि, दा बेवहाय आंनिफ्रायसो माथो फैसाया थाङो। दिनैसिम 17 18 बोसोरसिमाव आंनिफ्रायसो गारि फैसा थाङो। थारमाने आं फौजिनिफ्राय फैनाय, फौजिनिफ्राय फैनाय मानसिया गावनिफ्रायसो थाङो, ओमफ्राय गरसेबो हाबनांगौ गैया। थाव खरसा हक होनबाबो गावनिफ्राय थांनांगौ, बाइक गारि हक गावनिफ्राय थांनांगौ। इभेन आं सानसेखालि चेयारमेनखौ बुंहरदोंमोन, दिनै बे बिथाङाबो खोनादों, बे चेयारमेना नोंखौ होनाखै, बिथां चेयारमेना खोनादों, जुदि आङो बेबायदि एथ' मिथिं जाथिं गावबाय थायो, आंनोबो माबा मोनसे आइबिएसफोर माबा सेंसन मोनसेफोर होदोब्रा। मटर साइकेल लानानै थाङो, मटर साइकेल सालायनानै थाङो, बोजों बिजों मिथिङाव थाङो, एक फैसाबो होना, ओमफ्राय आंनोबो होदोब्रा माबा मोनसे फिसा सेंसन। तखन होनबाय औ नै उमुखनाव बियै रन' सारनाव। ओमफ्राय रन' सारा हा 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 होननानै बुंबाय, नोंनोबोलाय मानो फैसा नांगौ, दे उनाव जागोनब्रा उनाव जागोन। ओमफ्राय बेबायदियैनो थांबावबाय, बहुद थांबाय आरोखि। थाङै थुङै आङो सिन्था खालायबाय, दा नैबे जायगायाव आरो मोनसे खोथा ओंखारबावगोन। जेब्ला बे जायगायाव सारेन्डार जादों, बे सारेन्डार जानायाव आं सारेन्डारानो बे मिटिङाव फैदोंमोन। तखन आं माखासे सावरायदोंमोन, बे सावरायनायनि गेजेराव मा जाहैबाय जे आंखौबो लांफादोलै, आं आंनि दोलोआव बिफिएफआव आं थाला, आं एसे दुखु मोनबाय, बारा मोजां मोनाखिसै। माने संगठनफ्रा माबा गावबा गाव गावबा गावखौ नायबाय, गाव गावनि उदैखौल', आंनि तरफनिफ्राय जेबो गैया, बेखौ होनबाय आं। तखन बे संगथनाव इउपिपिएलनाबो मा खालामबाय, होद नों माबासो दालालसो नोङो, आंखौ होनबाय इउपिपिएलनि मानसिया दालालसो, बे सिखाव खावनो फैदों। जेब्लानाखि आदैनि बे आदै बिनन्दनि न'आव मिटिं जादोंमोन इउपिपिएलनि, तखनबो आङो बे मिटिङावबो थांदोंमोन सारमोनजों जइन जानो होननानै। बेबायदिनो गेदारिं जादोंमोन आंनि न' खाथियावनो आदैमोननाव। बेयाव रेजिस्टार मेनटेन खालामनाय दंना गैया आं बेखौ सोंबाय थायो। जे बे रेजिस्टार मेनटेन खालामनायाव आंनि साइन दंमोन, आंनि नाम दंमोन। बेयाव तखन इउपिपिएलनि माने माबा जानायनि थाखाय जइन जानायनि थाखाय बे सुबिदा दंमोन। दा उनाव आंखौ बुंबाय, हैद नङा बे मिटिंखौ ओरैनो माबानो थाखायसो थांदों, बे इउपिपिएला मा मा मावदों मा मा मावाखै बेखौ खोनासंखानोसो थांदों। बेनिफ्राय आंखौ मिटिङाव बिसोरबो लाबोआ। दाना हरैनाबो बिपिएफनाबो मा जाबाय, ओइ नों माथो ओरैदि ओरैदि जादों होनलाय। दाना आं ओरैना गंनै आथिं जाबायना, बेबो लाया। ओमफ्राय हरैनाबो बिदि होननानै सोंबाय, है जाथ'वाखै दाबो थिग जाथ'वाखै र' आं माबा मोनसे खालायनो ना र' होननानै नै लेटेस्टआव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट बानायबाय माबानि पेरेन्ट बडिनि। बेनिफ्राय सोलिनानै दा 2-3 बोसोर दंमोन, 3 बोसोर जाजोबाखै, 2 इयार्स सामथिं बिदियाव सोलिबायमोन। सोलिनानै आंथ' गोसोआव गाज्रि मोनबाय, आंखौ मा होफ्लाङो, आंखौ माबोरैहाय भाइस प्रेसिडेन्ट बेबायदि माबानि कसुगाव जोंनि कसुगाव ब्लकनि जोंनि कमारसिं भिसिडिसिनि बिदि माबायदि बानायनानै होफ्लाखोब्रा। खुनु गांसेबो सिटि गैया, जेबो गैया, आंनाव सिटिबो फैया भाइस प्रेसिडेन्टनाव। नोंहा बमब्ला जानानै ओरैनो थानांगौ। ओमफ्राय जाय बहाय बहायबा थाबायनांगौबा बिसोर थांगोन, लायगोन, सोलिगोन। बेबायदि पर्जायाव नुनानै आङो गोसोखौ बायदिसिना साननानै आङो दाखालि मोनसे आसा होदों जे माबा आंखौबो लांदोलै, आं मालाबा माबा मोनसे भासन होगोन, खिन्थु बाव गाज्रिनि खोथा नङा, सोरबा जुदि काउन्टार खालामबा खालामनो हागोन होननानै आं बे स्पेसआ आंनाव फैगोन होननानै आं सानखानानै दंखायोमोन आरोखि। दा बिथांमोनहाबो खोनाहैनो मोनगोन, जाहाथे बिथांमोननि गुलाय गुजियाबो सुस्राङो। आरो जोंनि नैबे गोदान दोलोआव जोंनावबो बेबायदिनो एसे बेले बेजे नुदों आङो। ओमफ्राय एसे मेनटेन खालामनांगौ माखासे खामानि दंबावो, मोजां मोजां खामानि दंबावो, गाइडलाइन मोनसे थाबावगोन, बेबायदिनो जोंनावबो बांलांगोन। बेखौनो आं आसा खालामनानै दिनै आं आंनि बिबुंथिखौ बेवहायनो दोनथ'नाय जाबाय। दा आङो नैबे इउपिपिएलावनो आं बे दोलोआवनो जगदान होफैनाय जाबाय आरोखि आं। आरो।